हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायग्रोनाय जाबाय आरो लोगोफोर दिनै फुंनि जाखां लोंखां इसान सोंनो थांहांदो आरो दख'ना मेख्ला सोंहांदो बेनिफ्राय आं सोंनो थांहांदो दा बिबोनां लाहानाव ओमफ्राय नै बिथाङाथ' आथुर आरो बिथाङासो आथुर ओमफ्राय नै साइकेलजों थांनोसै लोगोफोर लोगोसे आरो गान्दै रासो लांफाखानोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अननानै आरो लाइक खालामदो मोजां नुदोंब्ला शेयार खालामदो कमेन्ट खालामदो लोगोफोर ओमफ्राय दाथ' दैज्लां जाबायना अखाबो हासिगोन नालाय ओमफ्राय मेख्ला दख'नाखौनो दानो नागिरदों आरो लोगोफोर ओमफ्राय माइदि दख'नाखौ दायासै दैज्लाङाव अखा ख्रेब ख्रेब हाबाथाय मुसियो नालाय ओंखायनो थुख्राखौनो लाबोनाय जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय अननानै दायो थांनोसै जोङो इसान सोंनो नै बिथाङा बिराद दुस्थ' सोंजायोना सोंजाया नायनोसै बिबोनां लाहानावसो सोंगोन नालाय नै माखाखौ लांफानांगौ आरो आं लोगोफोर रासो बेनिफ्राय नै गान्दै माखाखौ मा होनदों बाबा थौ थांसै थौ बोरै लांगोनहाय हो सान्दुं गोसाजों गोलोमस्रावलायनाय फैबाय मा गोसाखा सान्दुंआबो इसानखौ सोंग्रोबायानो आरो नै खावसे सोंग्रोना दोनबायानो मालाय आं फैगौमानि सोंबाय आरो नै खावसे ओइ नै फिसालायाथ' दिनै मावजागोन ना मावजाया आइजो ओइ बाबाय ओरै फै नोंजो मावजागोन ना ओइ गांबेसे लागोन सुइजिन मा 12 लाबायनो नै लोगोफोर मेख्लाखौ दैज्लां दिनबो जाबायना बांद्राय लानोबो हाया बेखिनिल' लानाय जाबाय आरो बाबा दांनाङालै इखौ दांनाङा नै गाम्बारि फिथाइया खननै गाम्बारि फिथाइयानो दाथाय सोंनायनि हाबाफारिया जोबथ'लायबाय लोगोफोर दा खायनोसै खायनाय थोरनायल' खामानिया एबार जि गोसा लोगोफोर सान्दुंआ गोलोमजोब्बाय सोंखांबाय लोगोफोर इसानखौ ओमफ्राय दा खायनोसै आरो खायनो थाखाय लाहार फाहार खालामबाय दङ नै रासो लाबाय ओमफ्राय नै खायग्राया जि गरम लोगोफोर सान्दुं गोसा बेसेबा गोसा सान्दुं गरम मोनजोबलायबाय गोलोमफ्रुजोब्बाय थामसा नङा लोगोफोर सान्दुं गोसायाव इसान दानायाबो बे गरम बोथोराव उपाय गैया ओंखायनोथ' मानसिफोरा बायना गानोहाय खायबाय लोगोफोर इसानखौ खायजेनबाय नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम अननानै जि लेजि जाखायो आंना खायनाया गारा नङा इसानखौ सोंखांबाय लोगोफोर खायखांबायबो ओमफ्राय दायो थोरनोसै आरो थोरनायनि लाहार फाहार लाबाय ओमफ्राय खानजोल फोनांदो आरो लोगोफोर खानजोल फोननोसै ओमफ्राय थोरबाय थानोसै आरो इसानखौ नांगोन ना नुगोन आया सिमंमाया जानियाबो सोंबा होनगोन आरो होनामाथ' आयासो बांसिन रोंलायगौ जाना बानायलायनो रोंगौ आयासो बांसिन रोंगौ भिडिअ आरो सुना फानखायासो ना सुबाथाय सिलेब जायो ओमफ्राय खनसे खजा जायो आरो ना ओमफ्राय ओरैनो दोनबाय फानबाय आरो सुनानै फानखायाहाय जों बायनायफोरखौबो आरो सुवाना ओरैनो हाबनाया हाबिसो जाबावो जोंसो बेसेबा प्लेन दाबावो फिसाथारनालाय गाननाया मोजां जागोन नै गांनै हाख'बाय आरो ओमफ्राय गांसेखौ सान्दुङाव फोरानबाय दैफोरा मा होनो सोमनासो दायो नालाय दैफोरा मोजां रानस्लाबा ओमफ्राय बिदि फोरानना दोनथ'बाय आरो
साफा नुखादोना मोजां दोनैयाव दङ नै हाबाय गांनै हाख'बाय ओमफ्राय नै गांसे जि साफा नुदों नै ख्राम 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 माइदि होलायनाय नालाय ख्राम ख्राम माइदि दख'ना ख्राम ख्राम गानबाय लथा ओइ निसान दांनाङा आनैजों बुजागोन नोङो दांनाङा मैला नांबा आनैया बुगो निसान दांनाङा ओरैनोबा आनैया साफा दादो ख्राम ख्रामनो इ हाना